टेनसनाव दंब्लाबो दुखुआव दंब्लाबो बेफोरबायदि बागान साहा बागानफ्राव फैनानै बेरायफैयोब्ला गोसोनि दुखु दाहाफ्रा स्रां मोनो गाइस। हेल' गाइस, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय जोङो दाबसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों, थारमाने फट'शुट लाहैगोन जोङो। बे जायगायावहाय माबायदि बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। दायो जायगानि नामखौ आङो बुंथ'ला, जेब्ला सहैयो अब्ला आङो जायगाखौहाय दिन्थिगोन। माबायदि नुयो नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलां। लाजालायखाया लोगोफोर, एकदमबारे सिखाव लामासो। नोंनावसो हाजियामोन। मोनफैसाबबाय। लांनाया लांजायो। फाइनालि दायो जोङो जायगायाव सफैबाय गाइसमोन। खानाया हेलमेट हमनानै जायब्रें जाजोब्बाय नै। दा थांगासिनो दङ जायगायाव। साहा बागान गाइसमोन। खाथिनिब्लाबो नुफेराखैमोन जोङो गाइस, फैनायानो जाया नालाय। नायनो साहा बागान नुसिगोन गाइसमोन, नुसिगोन। वाव, साहा बागान नै। बेहायनो जोङो फट'शुट लागोन। ओरै हेन्डसाम एक्टरफोर दङ नै। बिसोरजोंनो फट'शुट खालामगोन। नायदो नै गाइस, बरिया नुबाय कालारनो सिनारिया। बेहायनो फट' लागोन जों। बे साहा बागानानो जाहैबाय थिनालि रायन'नि साहा बागान। बेयो थिनालि बलफिल्डनि एसे साहा जायो गाइस। बै गेजेरावसो हाबना लानांगौलाय गाइस, नै हबेहाय। बिउटिफुल नुहुरना गाइस साहा बागान। दायो जोङो फट' लासिगोन। बेलासि टाइमावहाय बेफोरबायदि जायगायावहाय फैनानै बेरायनो बिराद मोजां। गोसोफोरा गोजोन मोनो। टेनसनाव दंब्लाबो दुखुआव दंब्लाबो बेफोरबायदि बागान साहा बागानफ्राव फैनानै बेरायफैयोब्ला गोसोनि दुखु दाहाफ्रा स्रां मोनो गाइस। बेनिखायनो सम मोनोब्ला बेफोरबायदि जायगायाव बेरायग्लांनांगौ। गारिखौ लाबोजायोमोनब्रा आरामसे। गुवारथारलै गाइसमोन नै, जायगाया गुवारथार। लाबोनोसै बाइकखौ? जोङो बाइकखौ लाबोआखैमोन, दा बाइकखौ लाबोफिननायसै। लामाखौ लाबोजानाय नङा साननानै जों लाबोआखैमोन। दायो बाइक लायनो थांफिनगासिनो दङ जोङो।
बाइक लायलायथिबाय गाइस लामायानो थांजाया नै औवानि दालां दंमोन सिगाङाव बायबायदां बोखारजोब्बाय औ दै सोयो दै सोब्लासो बे थाजा थायोना गाइस नायना लादो नै समायना रमायना गरमथारलै गाइस नै गोलोमजोबबाय फट' लानाया जोबोद समायना नुदों ओरै फट' लागासिनो दङ नै साहा बिलाइ खाहांलाबाव नै होदों नै जोंना एक्टरा मैखोम एक्टरा आरो मोनसे भिडिअ मोनसे क्लिप्स नाय गाइसमोन लिजेन्डफोरनि फट' लानाय नै दंफां गोजौआवसो गाखोना बानायखायो गाइस अखा फैगौ गाइसमोन ओमफ्राय जोङो थांनांगौ जाबाय फाजाला साथाबो लाबोआखै दायो जोङो थांफिननायसै ओमफ्राय थिनालियावहाय बल खेला जादों बेहायबो जोङो बल खेलाखौ नायलांनो नागिरदों दायो थिनालि बाजाराव थाहैथ'नायसै जोङो अखा फ्रि फ्रि हाबाय नै गाइसमोन अखा हानानैहाय जोङो नै मालायफोरनि न' गोदान बानायनायावसो हाबनानै थाफैबाय गाइस जायगायालाय बिराद मोजां फट' लानो सिनारिया जोबोर समायना नुयोमोन उफाय गैया अखा हाबायना साथाबो लाबोआखै जों रेनकटबो लाबोआखै दा बल खेलाबो नायलांनांगौमोन गाइस मा रोखोम जायो अखाया हागायाबालाय जों बल खेलाखौ नुनाय नंला अखाया होहाबबाय नै लोगोफोर उफाय गैया मालायनि न' गोदान बानायनायावसो हाबसोना दङ जों नै औ मानसि थाग्रा बानायदों गोदान बेहाय थानानैसो रैखा नङाबाथ' सिजोबबायमोन जों गगा मोनलायलायनायनि दायो फट' सुस्रायनो नागिरदों नै बांगाल एसे सनदोंलै बे मुस्लिम नै बेबो मुस्लिमसो फेन टाइटेलखौ सोलायनो हायोला बांगालजों लासिगौ आंनो साफ्रेलायखायो नै बारा खालामदो दाबो हागाया गाइसमोन आधा घन्टासो जाबाय नै हागासिनो बल नुगोन ना आसा खमसै दिनै बिदि जायो बोथोरा फुङाव सान्दुं दुंनाय बेलासियाव अखा हानाय सेसखासै जेरावबो बेरायजाले बोथोरानो माब्ला हागानांगौ जाखो अखाया दासो हागाबाय लोगोफोर दायो जोङो बल खेलायाव दसे थांनोसै बल खेलायाबा जोबखोना माखोथाय दायो थांना नायहैनायसै दङब्ला दसे नायनोसै अखाया हागाबाय नालाय दायो जोङो बल खेलायाव सफैबाय लोगोफोर ओरैहाय नै अखा हानायखाय मानसिफोरा थांफिनजोब्बाय जोंबो दसेल' नायनानै थांसिगोन मानसिफ्रा बिराद जादों नै दै जाजोब्बाय फिल्डआनो खेलाया सोलिगासिनो दङ नै अखा हानायखाय जेब्लाबो जायाखिसै नै गालिनबाय लिमोनबाय गाइस बिराद खस्थ' अखा हाबाथाय गेलेग्राफोरनोबो आरो नायग्राफोरनोबो बे जार्सि गोजा गाननाया रुनिकाटानिनो आरो बै गुफुर जार्सि गाननाया सुन्दारिनिनो दायो सुन्दारिया रुनिकाटाखौ गरसे सोबाय ओमफ्राय गाइस साल बागान गोजा नालाय अखाया बिराद हायो फिल्डआव बे रायन' फिल्डआवहाय उफाय गैया फैनांबाय जोंनो दा थांनायसै न'आवहाय अखा हाबाय अखा सिजाबाय जों अखा हाबायना गाइस खर'खौ बासिनो थाखाय हेलमेट हमनानै थाबाय नै उफाय गैया साथाबो लाबो रोङाखै बयबो बेयावहाय आधा घन्टा बारनानै 1 घन्टा जाहांजासे थाखाबाय जोंहा हाबनानै फिल्डआव फैबाय नै फिल्डआवहाय आरो अखा हाफैफिनबाय साल बागान जोबना गासिबो फिल्डआ बेखायनो बिराद अखा हायो बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय